दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय बादियै गोबां जोंनि आसामाव थानाय गोबां जोंनि सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेजों जोङो दिनै बिथांमोननि बाहागो लानायाव गोबां जोंनि बर' माहारिनि थाखाय बायदि जे जेंनानि समाधानजों लोगोसेयै बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव माखासे आद्रा खामानिखौ माबोरै दावगालांनो हागोन बिनि सायावबो गोबाङा सुबुरुन होबाय आरो बिनि गेजेरावनो जोङो माखासे बिथांखि आजावनाय जाबाय। दा दिनै जोङो गिबिसिनथाराव जिहेतु बिटिआर गोरोबथाया 6 बोसोर बारलांबाय आरो बयबो बेवहाय सानसुमै जाय बिथांमोना मैखोमै बाहागो लाफैदों बिथांमोननि मदद आरो सुबुरुनजों हास्थायदों जे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मोनफा मोनफा जेरैखि जाया मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामनानैबाबो बेखौ मोनसे समसिम जोङो लांथारनांगोन आरो आल्टिमेटलि दिनैहाय माने बाउन्डारि एक्सटेनसना मेन मोनसे एजेन्डा आरो भारत संबिधानाव 125 एमेन्डमेन्ट जानानै बावहाय जोंनि जि समस्ति बारायनाय गोहो बांहोनाय बेयो मोनसे गुबै बिथांखि जानानै दं। डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकेल 280 दा बियो दिनैनि गिबि मोनसे बिथांखि महरै आरो कार्बि आंलंनि बर'फ्रा बर' कसारि एसटि हिल्स मोननांगौनि थाखाय जोङो दिनै बेबो दिनैनि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव गुबैथार मोनसे मावथारनां हाबाफारि। फारसेथिं आसामनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला फुरा मोनसे मर्यादायाव थांनांगौखौबो जोङो बिटिआर गोरोबथानि जिहेतु मोनसे हाबाफारि जोङो बेखौ गिबि एजेन्डायावहाय दिनै बिथांखि आजावदों। नैथियाव जोङो मोनसे गोथौ दुखु मोननायजों लोगोसेयै जोङो माने मोनसे जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि सायाव जोंहा दिनै आगुआवनो जों मिथियालासे बा जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायालासेनो दिनै बिकेडब्लिउसिनि रेफारेन्सआव आरो इउबिपिअनि दाबिनायाव माखासे सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिखौ बिथांमोनहा बिकेडब्लिउसिआव सोसननांगौनि दिनै भेरिफिकेसननि थाखाय कमिशनारनो ट्राइबेल अफेयार्स मन्थ्रिया लिरदों। दा बिनि सायाव जोङो स्पष्टयै बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै रायजो राजानि मददजों आरो सानसुमैफोरनि फिननायजों आरो बिसेसके सनितपुर बिश्वनाथ बिथांमोननि सानसुमैफोरनि बोसोनजों जोङो बेखौनो हास्थायदों जे माने दिनैहाय बिथांमोननि बेबादि गामि जे बिकेडब्लिउसिआव सोनो नागिरनाय जि मोनसे फारिलाइ बेखौ जोङो दिनै रेजेक्ट खालामो जाहाथे बिथांमोना बे खामानिखौ आवगायनो नाङा। मानोना पलिटिकेलि जाय समाव कमिसन दानानै आरो दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनाय गामिफोर जोंहा 600नि बारा जे गामि जोङो दाबो बिटिआरआव हाबनांगौ बेनिखायनो जे माने बिकेडब्लिउसिखौ जेब्ला दादोंमोन आरो बै समाव जेब्ला गामिनि हिसाब बिदोंमोन बे समाव सनितपुर बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो बिकेडब्लिउसिखौ दानायनि मोनसे थिरांथायाव दंखायो आरो बिनिखायनो जोंनि बे सनितपुर बिश्वनाथखौ लानानै जाहाथे बिथांमोनहा थाबैनो जों बयजोंबो सावरायफिननांगौ आरो बे खामानिखौ दोनथ'नानै जोंनि बिटिआरनि सिमाया गामिफ्रा हाबजोबागौमानि जोङो माने बे खामानिखौ दिनैहाय उदां जाबाय होननानै जों साननो हाया आरो बिनि थाखाय बिथांमोनहा जिहेतु बे खामानिखौ लाबोनानै जोंनि बेबादि बिटिआर गोरोबथानि एबा बिटिआर बाउन्डारि एक्सटेनसननि खामानि मावनायाव गावस्रानाय लाबोगोन आरो बियो बिटिआर गोरोबथानि थांखि नङा, बिटिआर गोरोबथानि बे बिथांखि नङा। बिटिआर गोरोबथानि बिथांखिया जोबोद स्पस्ट। इउबिपिअआबो सिगनेटरि जों मिथिगौ, एबसुआ सिगनेटरि, एनडिएफबिआ सिगनेटरि आरो बिनि गेजेराव जुदि गोरोबलायनानै सावरायनानै दावगालाङाबा दिनै बे गुबै जाय बिटिआर गोरोबथानि बिथांखि बियो फैमाल जागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेखायनो जोङो बेखौ बिथांमोना सानै हयै बोखांनानै लानांगौ होननानै जोङो दिनै बे मेलेमजिबि जथुम्मानिफ्राय बिथांखि महरै जोङो खावलायो। फारसेथिंजाय जोङो जानो गोनां बा जाबाय थानाय दा जिहेतु सेन्सास 2027 सुबुं सानखोनि जे सेन्सास जागोन बेवहाय जोङो बर' हारि हिसाबै बाहाय मोनसे थिरांथाखौ जोङो आजावबाय जे साफ्रोम बर' सुबुङा जेरावखि जेरैखि जेखि जिल्लायाव थायाथों मानो आसाम नाङैनो बिथांमोना बयबो गावबागाव राव बर' रावखौ बिमा राव हिसाबै लिरनांगौनि थाखाय जोङो बयजोंबो लोगो नांनानै बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफाद लोगो नांनानै बैफोर जायगायाव एबा गुबुन गुबुन दिनै बर' रोंजोबै जायगाफ्रावबो जोङो बेखौ खावलायदों आरो बेयो दिनै जोंनि मोनसे थिरांथा आरो बे थिरांथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गोबां सांग्रांथि होनो नाजालांगोन जाहाथे जोङो बे सुबुं सानखोआव आसामाव थांनानै थानाय बर' संख्यानि सुबुं सानखोआ बा बर'नि सुबुं सानखोआ जाहाथे रोखायै जोङो बाङाइयाव नुजानो हायो बेखौ जोङो हास्थायनानै जों बे थिरांथाखौ लादों। फारसेथिंजाय जोंनि आथिखालनि जे 6 सिडुल काउन्सिल्सफ्राव
दा बड'लेण्ड काउन्सिलाव सिक्स सिडुलाव कार्बि आंलंआव दिनै मार्जारनि आसाम सरकारनिफ्राय माने पिउपल टिचार रेशिय'खौ लानानै बिथांमोनहा माने मार्जार खालामनो थाखाय नटिस हरदों। दा बे बिथिङाव जोङो बिटिआर सरकारखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना जि मोनसे बेबस्थायाव जोंनि स्कुलफ्रा दंलायो, जोंनि फरायसाफ्रा एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव जि बेबस्थायाव फरायदों, जाहाथे बैफोर फरायसालिफोरखौ मोनसे पलिसि लानांगोन जे जेरैबायदि थासारिखौ नायनानै बेवहाय मार्जार जानो नाङा, बे बिथिंखौ रोखा खालामनायनि उनावसो बिथांमोनहाबो संदाननानै जाहाथे बेफोरबायदि राहाखौ लानाय जायो। मानोना बेबादि जानो थाङोब्ला दिनै जोंनि फरायसाफ्रा गोबां माने जानथायनिफ्राय एलपि स्कुलाव थांनाय फैलाय जायो आरो बेबादि जुदि गुबुन स्कुलाव थांनांगौ जायोबा बियो मोनसे राइट टु एजुकेशननि थाखाय खैफोद गोनां जागोन। मानोना राइट टु एजुकेशना गथ'साफोरनि मोनथाय फान्डामेन्टेल राइट्स, आरो बे फान्डामेन्टेल राइट्सआव पिटिआरआ फान्डामेन्टेल राइट नङा। बेयो मोनसे सिस्टेम अफ एरेन्जमेन्ट, जाय रिक्वायारमेन्टखौ जेरै नांगौ ओरैनो होनांगौ, सोलोंथाइखौ जेरैखि जाया मोननांगौ, आरो बिनि थाखायनो बे बेबस्थायाव बिटिआर सरकारा बिटिसि सरकारा बिनि राहाखौ लागोन आरो एजुकेशन डिपार्टमेन्टआ बिनि सायाव गेबेङै सावरायनांगौब्ला दिनै बर' थुनलाइ आफादाबो साग्रिद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो साग्रिद, आरो बिनि थाखाय दिनै बेवहाय नुजाफैनाय सानसुमै बिथांमोनहा बेखौ गोथोङै बिथांमोनाबो सावरायनानै मोनसे गिनाय मोनदों आरो बेखायनो बेबादि मोनसे राहाखौ लाजानो थाखाय दिनै जोङो बिटिआर सरकारखौ जोङो खावलायो। मैया जोङो उदखारि बेरेखा सान फालिदोंमोन। जोङो जोंनि फालिनाया फ्राय जोबजोबनायनि उनावसो जोङो खौरां मोननानै दुखु मोनदों जे जों जि दिनखौ फालिदों आरो बेबादिनो मोनसे खास्रि बिस्रि उदखारिफोरनि गाग्लोबनायाव जोंनि बिजनियाव सासे माने बिदा सुरुप जोंनि माने बेवहाय राजु होननानै जों बयबो मिथिगौ। बिथाङा समाजनि खामानि मावनो मोजां मोनो, एबसुनि बिबान लानानै बिजनि आनसलिकआव खामानि मावलांदों आरो बेबादिनो दाबो बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनाव बिबान दङमोन। आरो बिथांखौ माखासे दुथांफ्रा गाग्लोबनानै माने बिथाङा रुंसारि जाबाय आरो जों नुनो मोनबाय, जों मिथिनो मोनबाय जे पुलिसा दायनिगिरिफोरखौ खाबाय माखासे, आरो गासैखौबो बिथांमोनखौ हमजोबनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो गोख्रोङै आयेन बादियै बिथांमोनखौ माने साजा होनांगौ। जिहेतु बिथांमोना बेबादि मोनसे टेरर बा बेबादि मोनसे उदखारिनि खामानिजों जोंनि सासे मोजां सुबुंखौ बिथांमोना दिनै आद्रा खालामनानै खोमालांबाय आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जोङो दुखु फोरमायनायजों लोगोसेयै जाहाथे माने पुलिस बिफाना नायबिजिरनानै गोख्रोङै बा बिथांमोनखौ माने जि साजा मोननांगौ आयेन बायदि बिथांमोननो मोनहोथारगोन होननानै जोङो माने दिनै खावलायबाय आरो मोनहोथारनांगौ होननानै जोङो दिनै बिथांमोनखौ नारसिनो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबादि मैयानि दिनाव बा दाखालि मैयानि दिनाव जिहेतु बिथांनि गोथैखौ लायदों, बिथाङा सानसे सिगां हाग्रायावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों माने बावहाय गुलि गावनायजों बिथाङा रुंसारि जादों। जोङो गिबियाव दुखु मोननाय फोरमायदों। फारसेथिंजाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे मोनसे मा होनो हमिसाइड, जि माने बिथांखौ माने बेबादि गुलि गावनानै बुथारनाया अननाय जादोंखौ जों बयबो मिन्थिबाय आरो जोंबो सोंखारिबाय। मानोना बेवहाय जि जाबाय जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे दा सरकारा बेखौ नायबिजिरनायजों लोगोसेयै जाय जेरै जादों बे जाथायखौ बिथांमोना रिपर्टै मोजाङै होनायजों लोगोसे बेवहाय न'खरनि थाखाय फुंखा बसुमतारी रुंसारि जालांनाय न'खरनि थाखाय क्षतिपुरन होनांगौ, कम्पेनसेसन होनांगौ थोजासे, जों बेखौ खावलायगोन। आरो जाहाथे उननि समाव बेबादि जाथाय दाजाथों, बिथांमोना एरेस्ट खालामनो हायो बा हमनो हायो बा बेबादिनो गुबुन राहाजों बिथांमोनखौ जाहाथे हाग्रानि आयेननि बेरेखा हाबा मावोब्ला सोरबाफोर बेफोरनि सायाव आयेन बादियै राहा लानो थाखाय जोङो खावलायगोन। मानोना जोंनि रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो लुबैदों जाहाथे बेबादि नेसनेल पार्कखौ रैखाथि होनायाव बा बेबादि जायगाफ्राव जोङो जाहाथे बेबादि बायदिसिना सिखार खालामनाय, दंफां गोदानै दाननाय बेखौ खालामनाङा। मानोना दिनैनि जुगाव जोङो जाय जायगाफोरखौ दिनै रैखाथि जानांगौनि थाखाय नेसनेल पार्क गनायथि मोनबाय, रायमना नेसनेल पार्क, बेयावनो खाथियाव थानाय जिहेतु सरलपाराजों नांजाबनाय जि जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क जाबाय। दा मोनफ्रोमबो जोंनि आबहावानि बे धोन आरो सम्पतिखौ रैखा खालामनाया बयनिबो बिबान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो रायजो राजाफोरखौ मोजाङै सांग्रांथियाव लांनानै जाहाथे बेफोरबादि जाथाया दाजाथों, इयुनाव जों बेखौ खावलायबाय आरो सरकारा बिनि सायाव मैखोमै राहा लानांगौनि थाखाय दिनै आरोबाव जोङो बिथांमोनखौ खावलायहरो।